তিনি जोंगरो तां बागै kokthum panda मा खालाया अबो जोंगलो साइखनाय रवानो तिनो kokthum panda ओ तिनि फाइमाजा फैया आनि याग्राग्ला फैसिं दंनाय TUIPC इंगै ससियेल वार्कार हायकेबा TUIPC दख साम तांक्रा चिनि ताखौ बरम गोनां बुद्राय देबरमा आनि याग्राग्ला फैसिं तेमासा बबा हानो TUIPC दख निङै बेलाय तांक्रा ससियेल वार्कार चिनि ताखौ बरम गोनां रंजित मलसम ते आनि मुङा मुखरखौ ससियेल वार्कार आनि मुं बिश्राम देबरमा ते आनि देब्राग्ला फैसिं दंनाय बबो TUIPC निङै बेलायनो साम तांक्रा ससियेल वार्कार चिनि ताखौ बरम गोनां राजेन्द्र देबरमा ते आनि देब्राग्ला फैसिं दंनाय बबो हानो TUIPC निङै बेलाय साम तांक्रा दफनि साम तांक्रा ससियेल वार्कार चिनि ताखौ बरम गोनां राजु देबरमा जों तिनि और kokthum panda खालायनि तां बागै मा खायगान जों TUIPC नि प्रेसिडेंट अनंत देबरमा जे बखरकसा TUIPC नि बागै दफनि साम तांनाय खरकसा बतिनि जे साम खायमानि अ सामनो जों सेलेनिनो जों तिनि kokthuma थुंनाय रखनो रिङैनाय अ kokthum panda जों खायनायनि बायदमा नाथाय ताबो पुइलाव आं सानाय जे ताको अनंत देबरमा जे खरकसा सिकली बबाय ताबो जे सासमाय दंमोन आबो जों TUIPC नि रिङैनाय बेलायनो जों मनो सेलेंमोन याफोर ते आं बिसेस खालायनाय जे TUIPC नि जे कर्मकर्ता दंमोन जे लिडार दंनाय बरफना आं कयनानि मुसुंगो जे TUIPC नि प्रेसिडेंट अनंत देबरमा जे बोसाजोक बायबो बुमा बायबो धर्मनो गिनायखायनो धर्मनि मुंना वैनाय जिसु ख्रिस्टनि मुंना वैनाय साइथिं साकायसा जोसेफ गयति वैनाय खरकसा बुमानो मेरि संगैनाय बोसाजोकनोबो मेरि संगैनाय बुमा बायबो बोसाजोक बायबो ताव सासमाय तंगै तंमानि आबो फियाबा चिनि जे ताखु बुकुक तंनाय रक TUIPC दफा तंनाय रक अबो जों ताबो जे साना नायमानि अबनो अ जे सामुं सितरा जे तांमानि अबो बेलायनो धर्मनि उपरबो आघात खालायो आबा आं अनुरोध खायनानि मुसुङो जे जारायचिनि ख्रिस्ट बिसासि ख्रिस्ट ताखुग्र नरक बमनो पदक्षेपनारि बनताम खायमान अबंके बेलायनो चिनि ख्रिस्ट ताखुग्रखनो अपमान रमानि खालायो हंगे ते कैसा आं अनुरोध खायनानि मुसुङो बा कयनानि मुसुङो चिनि जे ताबुक जे बुकुकनि उपरै बा बुकुकनि साकाव जे साम सित्रा ताङै दंमानि बरगाबो रायदा रुतुगै आइनि लामाव बरक थांनानि नांगो बरक जदिनो अनंत देबरमा जे साम खायमानो कितिङै बरक आइनि लगी खांखांकै जों बंनो सुबासु खायनाय जों TUIPC नैनाय अबनो बेलायनो सेलेम मानि याफोर जों हंगे जे TUIPC नि जे ताबो कर्मकर्ता दंनाय रक बरक जदिनो अबनि पदक्षेप नायाखै अनंत देबरमानो तुइनाय अमनि कुनु सामुं तांजैया हंखाय जों नेक्स्ट जों वानामा सिंसो जों आंजों फैनायनि बायदनाय अबनि बागैनो जों बनो आंनि खानि याफारि रोनानि नांगौ खरकसा TUIPC जब फाङैनाय अबाहायगा आंनि साजोकनि समान आंनि आहनजोकनि समान निनि साजोकनि समान निनि नाहनजोकनि समान निनि बायनि समान आबो जत TUIPC तंनाय बेबाकना अन्न साक्सा गयसिवैनायदि बाहायमा तंनो से खरकसा सिकलि बोरै बिनि उपरै जेबाबे कम निर्यातन खाय तंमानि हेरेसमेन्ट खाय तंमानि मुसुंया प्रतिफाना बबाय खायजागै तंमानि आबो जों साक्सागो थिख्लायनायदि बाहायमा दं अ जे ताबुक 18 बছর काद्रब जे सिकलि आबनो निनि आहनजोक नै नंवान सुबैनायदि निनि बायदि वान सुबैनायदि निनि नसाजोक नि वान सुबैनायदि निनि साबो बाहायमा दङ अबन बागैनो फागे जों मन सिरिं सिरिंगे तंगै सुब्लिया जों अमनि बागै ताम खायमान जों प्रोटेक्ट मा खायलायनाय बा जों अमनो ताम खायमान जों नेक्स्ट आबो जों पदक्षेप नानाय फियाबा अबनानि कयमु जे अ जे हेरेसमेन्ट खायजाकनाय नुपुंनि बररखनो आं अबनो कयनाय अनंत देबरमा TUIPC नि प्रेसिडेंट बनो जेसेखापानो आइनि नगर हनानि नांनाय
अबन बागै आइनि नगर रखनान बागै बिनि बागै एफआईआर खायनान बागै अबरिनि बुमा ते अबरिनि आं अनुरोध खायो अशुकनो हामबाय।